बै हाग्रायाव थांबाय हाग्रायाव थांबाय ओइ हाग्रायावबो थांबाय माखासे जाखाला हेलौ हा हेलौ फुख्रियाव ना होनो नागिरबाय जोंहा नै ग्रास काप खोमा ना माथाय जोंनाव फुख्रियाव गांसो दं नालाय ग्रास काप होबा मोजां जायो नै फुख्रिया दै थाहांबाय ना होनो नागिरदों देखिए मा आरो ना होनो नागिरदों मैखोम लाखिदों नायानो स' गोलैदों नाया जायगायानो जायाना बेयाव बारा दंबावोसो दां मोजां नायाबा दै थाहांबाय एसे दै थाहांबाय होनदां मटरजोंबो हरो ना एखमबा मिरगा ग्रास काप Russian. इसी गिरी सिंगल अच्छी गिलास का तो दिया हां गिलास सब मिक्स আছে দেখুন এই কমল আর গিলাসে আছে কমল আর গিলাসে আছে কমল কাটে এমনি দাম বেশি এটা হলো 300 ধরব লাগবো কোনটা এটা না পাম ভাই 350 দোকান না পাবো কিছুগুলা মানুষ দে তবে কমল लेथर जायगायाव फिसिनानै लाबोनाय আৰু বেলেগ বেপাৰী কমেন্ট গ্লাস কাপ আর কিবা এই কমল কাপ কি দাম লব গ্লাস কাপে আনা নাই আৰু গ্লাস আছে নহয় लोगोफोर जोंना दिनैहाय ओंख्रिया एम्फौजों अनलाजों जागोन नोंथांमोना लांबाय थादों एम्फौखौ एवग्रोबाय एम्फौखौ मोजाङै एवनानै दै होनानै लानांगौ बेनि उनाव अनलाखौ संनो दोनखायो बेनोसै आरो नोंथांमोना लांबाय थादों एम्फौखौ आङो संख्रि होबाय एम्फौआव ओमफ्राय एसे होनानै सानथाम होनो होबाय आङो ओमफ्राय दा आङो हालदै होबाय ओमफ्राय मोजां एवनानै लाबाय आरो मोजाङै एवनांगौ एम्फौखौ ओमफ्राय दानिया एम्फौ एवनाया मोजाङै जाबाय आं दा दै होबाय नै दा आंना ओंख्रिया बिराद मोजां गोदौबाय आं बिदि गोदौनायाव खारै होनानै लाबाय खारै होनानै दोनबावबाय बेनि उनाव आं अनजों दैजों मिक्स खालामबाय
खालामनानै होनोसै आरो ओंख्रियाव मोजाङैनो मिक्स खालामनानै लाबाय आङो दानिया नै आंना ओंख्रिया बिराद मोजां गोदौबाय आङो दा बेयाव अनखौ होबाय आरो दानिया आङो अनखौ होनानै मोजाङैनो दसे एरै होबाय थानांगौ नङाबा गोदोयो नै आंना ओंख्रिया बेबायदि महराव फैबाय दसे उनावनो मोनसिगोन बेनो जा मोजां जाबाय गोथाव एम्फौजों अनलाजों नै आं दा दिंखिया भाजा एवनो नागिरदों गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि Ssfamily YouTube चेनेलाव बयखौबो फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनगोन दिनै बिराद गरम नै गोलोमजोब्बाय आङो ओंखाम संगासिनो आङो दा टाइमा जाबाय 7:30 7:30 जाबाय आरोना दहाय सानावथ' आंना मा होनो आङो अनलाजों एम्फौजों संनायखौ होदोंमोन माबायदि मोनखो सोर एम्फौजों अनलाजोंखौ गोथाव मोनो आंनो खोन्थाहरदो आं उन्दैयाव बिराद गियोमोन एम्फौखौ जानो ओमफ्राय देरनानै दा बिराद गोथाव मोनो आरो आं मैथाजोंबो एसे गोथाव मोनो ओमफ्राय दा मोनाबाय आं संगासिनो दा सबायजों साम' बेखौबो एसे नोंथांमोननो देखायनोसै मा होनो आंखौ होनदोंमोन फंबाय बिनानावमोनहा सोरबा आब' साबस्क्राइबारखौ श' खालामदो होननानै आं श' खालामनानै होबाय आंनि चेनेल खुलिनाया बांद्राय गोबाव जायाखै बे खम समावनो नोंथांमोननि अननाय आरो सापर्टजों आंनि चेनेला आङो ना बेसेबांखिनि साबस्क्राइबार बुथुमनानै लानो हादों आं बेखौनो बिराद आइ एम भेरि लाकि आंखौनो सानो ओमफ्राय मा होनो आंनि माबाया साबस्क्राइबारा 4,000 जासिगोन आरो ना एसेल' नांथारसिगौ आसा खालामो बे हरसेनि गेजेरावनो 4,000 खालामनानै होगोन होननानै फंबाय बिनानावमोनखौ एसे शेयार खालामलायनानै होदो ओमफ्राय आंनियाथ' मोजां कन्टेन्ट नंखाया ओरैनो आं संनाय खावनायखौल' देखायखायो आङो जेबो मोजां कन्टेन्ट आं लाबोनो हाया थेवबाबो नोंथांमोनहा फंबाय बिनानावमोनहा आंनि भिडिअखौ नायो बा आंखौ सापर्ट खालामो आं बिराद गोजोननाय मोनो थेंक इउ सो माच आसा खालामो फिउचारावबो नोंथांमोनहा आंखौ बिदिनो अननाय आरो सापर्ट होलांबाय थागोन होननानै आङो नाजागोन मोजां कन्टेन्ट लाबोनो आं बिदिनो ओमफ्राय सोरबा होनदों दे ब्लगानो बिदि जायो नामा होननानै बुंदों मा संनाय खावनायाबो ब्लग मिथिबाय ना ब्लग होनोबा गासैबो बेरायनायखौल' ब्लग होनो बे नङा संनाय खावनाय मावनाय दांनाय गासैखौबो ब्लगानो होनखायो बिदि बेरायनायखौल' ब्लग होनो बे नङा मिथिबाय ना एसे आं मिथिला आरो माबायदि साननानै कमेन्ट होदों बा मोजां साननानै कमेन्ट होखो ना गाज्रि साननानै कमेन्ट होखो बेखौ आं बुंनो रोंला आं खालि बुंबाय जायगा बेरायनायखौल' ब्लग होना गासिबो संनाय खावनाय बेफोरखौनो ब्लग होनखायो बेनो आरो आं जेबो बुंनो थाङा गाज्रि कमेन्टआथ' आंनाव हरखायोनोसै बिराद हेटार्सफोर दंखायो जेबो होनला आरो गावसिनि गोसोसै खिन्थु आं माबानानै फासयनानै थानाय नङा आं भिडिअखौ होबाय थागोनानोखा आङो नोंथांमोननि गाज्रि कमेन्टजों साननो हागौ कि जों गाज्रि कमेन्ट हरबा बियो भिडिअ होनाय नंला बे नङा आं होबाय थागोनानो भिडिअखौ नोंसोर गाज्रि होनबाबो आंल' गाज्रि नङाबानो जाबाय आरो ना बेनो आङो नोंसोर सासे सानै मानसिनि थाखाय भिडिअखौ होआलासिनो थाया होबाय थागोन आङो आं जेसेबां हायो आरो होनो हायो आङो जेसेबां टाइम दिहुननानै होनो हायो आंनि फिसाब्लाबो जानला मालाब्लाबो आं होबाय थागोनानो मानो होनबा आंखौबो सापर्ट खालामग्रा दं आंखौबो अनग्रा दङ मिथिबायना बेखायनो नोंसोर साननो नाङा कि जों गाज्रि कमेन्ट होबानो बे भिडिअखौ होनाय नङा बे नङा आं होबाय थागोनानो मिथिबायना नोंसोर हाजार गाज्रि बुंबाबो आं गाज्रि नङाबानो जायो मिथिबायना बेनो नोंथांमोनहा नायलांबाय थादो आंनि दिनैनि फिसा ब्लगखौ मोजां गोदौगासिनो लोगोफोर आंना सबायजों साम' ओंख्रिया जोंना सासे बिबोनां आलासि दंफैयो बिथाङा गुवाहाटियाव थायो आरोना ओमफ्राय बेनो जाहोहरनो होननानै आरो नङाबाथ' जोंहा साम'खौ एसे दाखालि हासबेन्ड फैबाबो जाखादों ओमफ्राय एसे दासान्दि जानाय जागासिनो आरो ओमफ्राय बे फैबाय नालाय ओमफ्राय जाहोहरनो होननानै संबाय आरो
सेंग्रा मानसि ना संनानैबो जानो रोङा बियो साम'फोरखौ आरो बिदिनो जाहोहरनो होननानै आरो मोजां जागासिनो नै फाइनालि आंना साम'जों सबाय ओंख्रिया मोनबाय आं एसे साखिनायसै र' माबायदि जाखो सबाय नै आंबो साखिनोसै Itu kuahnya Pak. Goथाव. सोर दं साम'आ मोदोमथार गरमाव गुसुआनो जायो बेयाव अमा बिबु जानो लुगैदों सुनिल दोननो सादों बायलायावबो जाबोनो होनदोंमोन साफागुरि सुनिलल'सो नांगासिनोखा